दौरि फोसावगिरि सावराय जथुम्मानि तामुलपुर बियाबनि गोथार थानसालिखौ आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आलारि फोजोंजेननो हानाय सिबिनां दौरिफा नोंथांमोन, दुलाराय बाथौ गौथुमनि गं 27 जिल्लानिफ्राय थुबुर जाफैनो हानाय आंनि सिबिनां आफादिनि नोंथांमोन, फोसावगिरि नोंथांमोन, आसारि नोंथांमोन, गिबियाव आं नोंथांमोननि खाथियाव निमाहा बिदों। दिनै दौरि बिफाननि लिंथुमगिरि सारा दुलाराय बाथौ गौथुमनि धर्मनि खामानि मावग्रा, आसार बिसारनि खामानि मावग्रा, आफा देउरिखौ आफा इसोरखौ सुंग्रिनाय खामानि मावग्रा बे मोनसे महर दौरि सावराय जथुम्मायाव आंखौ फुंखा सुबुं होननानै बुंदों। एक्चुअली आं फुंखा सुबुं नङा, जों न'खरनिनो सासे बाथौ धोरोम गौथुमनि आं सासे दुलाराय बाथौ गौथुमनि सासे नंखाय लाइमोननि आफादगिरि बिबानाव दं आरो बे बिबाना हयथ' बिराद गिदिर जायनि थाखाय आंखौ दिनै नोंथांमोननि गेजेराव दौरि आफामोननि दिनैनि तारिखआव बिराद गिदिर मोनसे गौथुम जाबाय। बेबो धर्मनि सैथोनि खामानि मावनांगौ, दुलाराय बर' माहारिनि गेजेराव गोजोन गायसननांगौ हिसाबै जोंहा मावनो गोनां बिबाना जोबोद गिलिर जाबाय, जायनि थाखाय जोंनि धोरोम सिबिनाय आखरे जोङो पालन खालामनांसिगोन। दा बे धोरोम सिबिनायनि लामायाव जोङो फार्स्टलि गिबियावनो जोंहा दौरिफोरखौ लानानै जोङो जोंनि धोरोम खान्थिखौ समायना साबना हामना खालामनांगोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम जानायनिफ्राय दिनैसिम फैयै 80 खेब दौरि आसारि गोथारि बिथांमोनखौ लानानै फोसावगिरि बिथांमोनखौ लानानै खामानि मावबोबाय थादों आरो बे गमामायैनो जोंनि थाखाय धोरोमनि जौगानायनि थाखाय जोंहा मावनो गोनां बिराद मोनसे गिदिर बिबान। दा बेखायनो दिनैनि तारिखआव दुलाराय बाथौ गौथुम बियो मोनसे मेला खेला अर्गेनाइजेसन नङा, बिराद गिदिर। जोंनि मेलेमजिबि सानथौगिरिफोरा दिनैनि तारिखआव बुङो जे बर'फोरखौ खौसे गोजोनथि लाबोनोब्ला एकमात्र बाथौ धोरोम आफादासो हासिगोन। दिनैनि तारिखआव खौसेथि लाबोनो थाखाय जोंनियावसो गासै बर'नि अर्गेनाइजेसना जाबसिनजोबना होबाय। गतिके जोंहा मावनो गोनां जोंनि फिल्डआव मावनो गोनां खामानिया दिनै बांबाय। दुलाराय बाथौ गौथुमा दिनै इन्टारनेशनेल अर्गेनाइजेसन जानो थांगासिनो दं। नोंथांमोना मिथिखागौ जे दुलाराय बाथौ गौथुमाव जोंहा आसामाव 26टा जिल्ला दं। बिनि बाहेराव बाहेर देशआव दङ, जोंहा नेपालाव दं, जोंनि उसुंसेनि राज्यो अरुणाचल प्रदेशआव दं, वेस्ट बेंगलाव दं,
मेघालयाव दं दा वेस्ट बेंगलाव मोनथाम डिस्ट्रिक्टआव दङ जोंहा दार्जिलिं डिस्ट्रिक्ट जलपाइगुरि आरो आलिपुरदुवार होननाय बे मोनथाम डिस्ट्रिक्टखौ लानानै वेस्ट बेंगल स्टेट जादों बेनि अनगायैबो जोंहा दा रिसेन्ट गोदान मोनसे आफाद जाबावबाय बे आफादा दिल्लीयाव जादों दिल्ली हादोरसायावबो जोंहा दुलाराय बाथौ गौथुम गायसनजाबाय दा गमामायैनो जोंनि बाथौआ फेहेरगासिनो दं गुवारनिफ्राय गुवार जालांगासिनो दं दा बेखायनो आं बुंदों इन्टारनेशनेल अर्गानाइजेसन मोनसे दा बेबायदि मोनसे धोरोम आफादनि गुदि हमगिरि आफादौरि बिथांमोननि भूमिकाया मावदोमाया माबायदि जानांगौ बिनि सायावनो दिनै हयथ' आखलनि सायाव जों आलासि लाबोदों भारत चन्द्र बर' आबौ बिथाङा सफैनानै दं हयथ' नोंथांमोननो गोबां खोथा बुंदों सिबिनां रायजो राजा बिथांमोन दिनै आंनो गौतमा 15 मिनिट टाइमनि मोनसे बाथ्रा बुंनो होदों आं बारा गोलावबो खालामखाया मानो होनबा बिफानि सिगाङाव फिसाज्लाया बारा बाथ्रा बुंनायाबो थिग नङा गतिके आं नांगौ जखानिखौसो फंनैसो बुंनो सानबाय आरो नोंथांमोना आंखौ साननाङा बे लाइमोननि सेंग्रायानो जोंखौ बोसोन होनो फैबाय बेबायदि दाला आंबो सोलोंसा दा नोंथांमोनानो जोंखौ फोरोंदों गौथुमखौ दैदेननो थाखाय दायित्व होदों बे लेखायै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि सोरगिदिं बेरायनानै जोङो बबे बबे जिल्लायाव मा बबे खनायाव बबे गफायाव मा जाना दङ जोङो नायगिदिंदों आरो नायगिदिंनानै नुदों जे नुनाय किसुमान बाथ्राफोरखौनो जोङो सानखांनानै दिनैनि तारिखआव दौरिफोरखौ जोङो मोनसे सिस्टेमाव लाबोनांगोन होननानै गौथुमा सानखांनाय जादों आरो बेबायदिनो जों ट्रेनिं आकाराव थांबाय थानो नागिरदों सिबिनां गेदेमा नोंथांमोन दा आंनि आयदाखौ होदों दौरिफोरनि मावनां बिबान दा दौरिफोरनि मावनां बिबान होननानै बुङोब्ला बाथौ धोरोमनि फरमोस्ट बिबानानो जाबाय दौरि फार्स्ट दौ दाजाब आरि दौवारि दौरि थामहिनबा इसोरनो अननाय दौनाय अन्न दौनायबो होनना बुङो इसोरनो अननाय दौनाय व्यक्तियानो जाबाय दौरि आफा इसोर बोराइ बाथौआ बे बिराद लाथायाव सृष्टि खालामनाय मुवा बेसादखौनो इसोरनो दौनाय व्यक्तियानो जाबाय दौरि दौ दाजाबारि दौवारि दौरि दा बे दौरि बिबाना जोबोद गिलिर बिबान आरो सैथोनि मानसि दिनै बे न' सिङाव जिरायफैनाय साफ्रोम दौरि आफामोना बे बिबानखौ मोनदों आंनि नोजोराव बे बिबाना सोलेरारि सोदांनायनि मोनसे बिबान आफा इसोर बोराइ बाथौखौ सैथो गोसोजों सिबिनानै सिबियारिनो आफा इसोरनि फेरलेबसे गुनखौ बिनानै होनो हानाय व्यक्ति आरो बेखौनो दौरि होनना बुङो दुलाराय बाथौ गौथुमा बे बिबानखौ मोनबा स्टेजाव लांनो नागिरदों इसोरनि
प्रमोशननि खामानि मावग्रा बे बिबानखौ मोनबा खलबाव लांनाय दौसि दौरिखौ मदद खालामग्रा सुबुं दौसि बिनि उनाव दौरि बिनि उनाव आसारि बिनि उनाव गोथारि बिनि उनाव बाथौ गुरु होनना बुंदों गिसियाबो होननानै बुंदों। आंनि नोजोराव बे आयदायाव जोंनि प्रसारकफोरा गोलैगोन फोसावगिरि बिफाना बे आयदायाव हयथ' गोलैहैनो हागौ। दा बे मोनबा आयदा जों अतिक्रम खालामनानै थांनांगोन। दा बे दौरिनि गिलिर मोनबा स्टेजनि बिबानखौ हयथ' जोङो मा खालामनांगोन मोनसे एकाडेमिक लाइनाव लांनानै आगानसे प्रमोशन खालामनांगोन। सिस्टेमाव बेयो प्रमोशन जालांबाय थागोन। दा बेबायदि हयथ' जोङो खालामनांगोन एकाडेमिक लाइनाव बिनि ट्रेनिं आकारनि गेजेरजों। दा गमामायैनो नोंथांमोना बेयाव आसारिफोरबो दङ। आं आसारिफोरनिखौ बुंथ'वाखै दायो दौरिफोरनिखौ बुंदों। बे दौरि बिबानखौ ओरैबायदि गावनि जिथुनिखि सोलेरारि सान्थौखौ सोदांनानै इसोरनि खाथियाव सुंग्रिनानै इसोरनो दौसे दौनानै जोंनि सिबियारि बिथांमोननो इसोरनि माहित्यखौ फोरोंनानै होनांगोन। दा बेबायदि मोनसे गिलिर बिबाननि अधिकारी बे जाबाय दौरि। दा आफादौरि बिथांमोना हयथ' गोबां एक्सपिरियेन्स दङ बे बेलायाव। सोरबा इसोरखौ मोननाय बायदिबो मोनदों गाव सिबिनायनि गेजेरजों। थारैनो बे बिबानखौ मोननाया जोंनि थाखाय बिराद भाग्यबान। आं मानो भाग्यबान होननानै सानो दौरि बिबाना आंनि गामियाव मोननै घटना आं बुंनि। फार्स्टआव जोंथ' उन्दै सेंग्रा मानसिसो नालाय खिन्थु जोङो प्रेक्टिकेलि मोनदों जे दौरि बिबानखौ लानानै आंनि गामियाव मोननै प्रेक्टिकेल आंनियाव एग्जाम्पल दङ। दा बे जाहैबाय मा मोनसे न'खर जाय न'खराव सुख सान्तियानो गैया थाखा फैसायाबो गैयायानो न'खरा सानफ्रोमबो गोदोनायनि लामायावनो थांगासिनो दं। न'खरनि गाहाय बिगोमाया सानफ्रोमबो जौ लोंनानैनो न'खरनि खुनु ताल लाला। सानफ्रोमबो मोनाबिलियाव बिस्रा दुम दाखाल जागासिनो दं। आंनि न' खाथियावनो रावा गाज्रि गाज्रि। दा बेबायदि मानसिखौ जोङो बोरै फाहामनो बिराद सानखुमाबाय थायोमोन आं। बै समाव आं लाइमोनावनो ओंखारबाय थायो आनसलिकआव डिस्ट्रिक्टआव बेबायदि थांफांबाय थायो। बे मानसिखौ बोरै फाहामनो हागोन बै न'खरखौ बोरैहाय जौगाहोनो हागोन बिराद सिन्था खालामबाय थायोमोन आं। गमामायैनो मोनसे बोसोराव बै दौरिनि मोनसे बिबान सोलायनाय जोंहा बैसागुआव सफैबाय। अब्लानिया आंनियाव सिगांखालिनि हरावनो सानखांनाय फैदों आरो जे बै मानसिखौ दौरि होयोब्ला माबायदि जागोन। आं खेबसे ट्राइखौनो खालामना नायनोसै बे मानसिखौ देग्लाय दौरि होनांसिगौ। बिराद लोंनानै थाबाय थायो हिन्जाव लोंनांलायबाय थायो। न'खरनि गथ' गथाय सानै दङ बेखौ नाया माने खामानि दामानिबो मोनखाया। लोंबाय थानाय मानसिखौलाय सोर हाजिरा लिरगोन। बे उनाव हराव बेबायदिनो आंनियाव साननाय फैनानै अखानायै आं फुङावनो बिनि बिसिजों रायलायबाय। मादै देग्लाय दौरि सोलायगोन जोंनि थानसालिनि दौरि बयबोथ' खानसे दौरि लानांगौ। 'गतिके आदिखौ आं दौरि होना नायनो नामा
आफा इसोर बोराइ बाथौआ हयथ' दङब्ला आरो बेखौ जुदि थार फोथायब्ला हयथ' नोंनि साननाया आदैनि साननाया हयथ' जाफुंनो हागौ। दा आदैयाथ' लोंनानै गोलैना थाबाय थायो। गतिके नोंनो आं दौरि होना नायनि नों थिगबानो नोंनिया हौवायाबो थिग जागोन होननानै आं रायलायबाय आरो रायलायना अखानायै बेबायदि जोंना रायजो माने टिकेट सिस्टेम खालामो। दौरि रावबो लानो नागिरा, दौरि बिबानखौ लानो नागिरा आरो लानो नागिरनायखायनो इसोरा इस्सा खालामनानैसो होखायो आरो जाय दौरि मोनगोन बेखौ सोरबा जर जबस्ति खालामना होनाय बाथ्रा नङा, इसोरानो होदो होननानै साननांगौ। आं बै मानसिखौ दौरि टिकेटआव लिरबाय आरो नामखौ जोंनो माने साबा साब्रैनि टिकेट लिरो बेबायदि बिथांनि नामा होफैबाय आरो बोरायाव धर्मकान्त बर'मोन। फुङाव लोङाबानो थानो हाया बेबायदि। दा बे मानसिखौनो जों दौरि होबा मानसिया बारा बैसोनि नङा, एसे सेंग्रा दबानो बुरै बुरै मानसिफोरा बाथौ आर'जआव थाङो सानफ्रोमबो मंगलबाराव। बे दौरि जाबाय नालाय दायो सानफ्रोमबो मंगलबाराव बे आलारि बाथि फोजोंनो थांनांगौ। सानै थायो जोंना दौरिया, दायो साथाम जाबाय। दा बेबायदि बै दौरिया माने फुङावनो लोङाबानो थानो हायामोन आरो लोङाबा बिनि आखाइया बिराद मावो, जेबो खामानिखौनो मावनो हाया। दा बेबायदिनो बिथाङा जै दिननिफ्राय दौरि जाबाय जौखौ गारनांसिगोन होनना सानबायनो नामा गोसो सिङाव, खिन्थु बिनि फिजिकेला देहाया बेखौ थिनाखै, जौखौ बिबाय थादों देहाया। जेथिया बे आर'जआव थाङो रायजोफोरा जेथिया आर'ज जोबखांना बेखौ खुलुमो, खुलुमनायाव बियो बोर बान्था होनानै फोथा होनांगौ, नैबे आसिजों फोथा होनांगौ। बे फोथा होनाय समाव बिनि आखाइया ओरैदों जानानै फोथाखौनो सोरनिबा हिन्जावनि बबेबा होनांगौ बबेबा होनो हायो आरो बेबायदि 6 दान थांगोन। आरो रायजोफोरा बेखौ बिराद मिनिदों, आर'जआव थांनाय हिन्जावफोरा बेखौ मिनिदों, सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा मिनिदों, बिराद मिनिदों। बेखौ रायजोफोरा मिनियाखै, इसोरानो मिनिदों। बेबायदिनो 6 दान थांबाय बिहा, 6 दान थांबाय। थेवबो नाथाय दौरि बिबानखौ बियो जों खावलायनाय लेखायै लागासिनो दं आरो बिराद नाजादों जौखौ गारनो। 6 दाननि उनाव गमामायैनो बियो थालना गावनि सोलेरारि सानथौखौ चेन्ज खालामनानै लानो हाबाय। दिनैनि तारिखाव बे दौरिया एकेलेथारि 3 बोसोर दौरि जाबाय जानानै दायो सिगां एसेबां खम फिनायनि जासे लोङोमोन, दिनै बिनि न'आव गोजोन आब्रुथिया फैबाय। आंनि खाथियावनो नङा, दिनै बे थोबसेबो जौखौ लोंला, गुबुननो लुना होगोन खिन्थु लोङा। दौरि बिबानखौ लानानै बे गावनि देहा सोलेरखौ सोदांनानै लानो हाबाय। आरो बै न'खरा जै तारिखनिफ्राय दौरि जादोंमोन बियो खेतिबो मावबाय, गावहा मोसौ हालिबो गैया, हाबो गैया, दखरसेबो हा गैया, खिन्थु न'खर खाथिनि न'खरनिनो धोनि न'खरनि मालिका बिनो मोसौ हालिसे होबाय, नैखिना हाखौ नों मावदोलै देग्लाय मावबाय, लोब लोब माइया जाबाय बिहा जानानै बोसोरसेयाव बियो आदिया मावनानैनो गावनि बाख्रिखौ फिट फिट खालामनानै दोनबाय। दिनैनि तारिखाव बिनि फाइनान्सियेल साउन्डआ एसे जौगाबाय आरो नांलायनाया गैला। दा बेबायदि मोनसे आंनि न' खाथियावनो प्रेक्टिकेल आरो नोंथांमोननिबो गोबां दं। सोरबा दौरि बिबान सोलायनो नागिरबा बालायलायनाय गाबनो ओंखारनाय नोंथांमोननि गेजेराव दं, थागोन, जाय सैथो गोसोजों आफा इसोर बोराइ बाथौखौ दौरि बिबानखौ माहित्य होनानै सिबिबाय थादों, बिहा इसिङारि भाबै जौगानाया फैबाय थादों।
बे मोनसे आं एग्जाम्पलखौ होबाय 2 नम्बर एग्जाम्पल मोनसे होनि बेयो आंनि आदा सोमोन्दो जायो हिनजावा बारा थिग नङामोन बिना बेखौबो जों लोंबाय थानायनि थाखाय दौरि होदोंमोन बे मानसिया दौरि जाबाय बोसोरथाम टार्म्स मोनदोंना दौरिया किन्तु बियो बोसोरथाम टार्म्सखौ थाजोबनो हायाखै सासेया गावनि सोलेरारि सानथौखौ सोदांना लानो हाबाय सासेया हायाखिसै बेबो बिराद लोङोमोन आरो बेखौबो मानसिफोरा मिनिदोंमोन बिराद मिनिदोंमोन बे सासे दौरिया मामोन आरजनि समाव फोरबोनि समाव बे दौरि आकाराव मोजाङैनो फैयो बिराद दुगैस्रां लोबस्राङै फैयो फैनानै बियो मा खालामो बे पर्वफोरा जोबखांनायनि उनाव थांनानै बिना खाथि आदिबासिफोरजों एसे लिंदोंलाय नङा बै माने जोंनि बे आथिं गोसोमफोरजोंबो बिहा लिंना बारा थाबाय थायो आरो लोंनाय जानायफोराव हयथ' माब्लाबा बिसोर एन्जर फुथारोबा बेफोरखौबो जाफ्लाङो जोंना मा दौरिफोराथ' बेफोरनिफ्राय गोजानाव थानाय नङा दौरिफोरा जारला जासि सोरबा जाखान्दाखौ जाया नंगौ नङा थिग बेबायदि खिन्थु बिनिया हयथ' बैबायदि गुबुन गावनि लोगोफोरजों जौ लोंनायाव जारला जासि खालामदोंमोन जानो हागौ आरो दा बेबायदि खालामबाय थानायाव रायजोफोरा बेखौ सानसेखालि अपेन जौसाङावनो बुंदों नाय नों दौरि मानसि बेबायदि सुवा सिथि खालामबाय थानाङा नोंखौ हामा नुदों जों होननानै रायजोनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिया बुंबाय बेखौ बुंनो गोनां जाबाय आरो दा बुंब्ला मा खालामबाय बिथांनि हिनजावा बिराद लाजि मोनबाय रायजोनि गेजेराव बुंनायाव बिथांनि हिनजावा लाजि मोननानै मा खालामबाय बै आबौआ जे गानना दङ दौरिनि खसाब बै खसाबखौ हिनजावा मा खालामबाय गामिनि गावनि न'नि लांगोनायाव थांनानै आंनि हौवाया दौरि जानो हाया बियो बेखौ मानो दौरि होना रायजोफोरा मानो जर जबस्ति दौरि होनाय गावनि हौवाया दौरि जानो हाया गतिके बियो गावनि हौवानि दौरि ड्रेसखौ लांनानै औवा जिंसिङाव ओरै थुना लामायाव साक थुना दोनबाय मिथिबायना रायजोफोरा बुंनायनि थाखाय आरो बियो साक थुनानै दोनबाय दोननानै बोसोरथाम जानांगौमोन बिनि दौरि बिबाना 2 बोसोरावनो जोबबाय आरो बेखौ बोख्लायनानै गुबुन दौरि होनाय जाबाय दा बे बिथिङाव बे मानसिया जै दिननिफ्राय दौरिखौ गारबाय बिनि स्वभाबा आरो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय लास्टआव हिनजावनोबो ओंखाम होजायै जालांबाय थाङै थाङै बेरामाव गोलैबाय लास्टआव बियो बिसनायावनो मास गोलैनानै थाबाय रायजो राजाफोरा सानदों जोंबो सानदों निस्सय बिया माबा मोनसे दखा गोलैखाबाय बोराइ बाथौनि सासे गोथारि जादोंमोन दौरि जादोंमोन बै समाव बिनि हिनजावा बेखौ साक थुना दोनबाय फिरफिला बिरहोबाय हयथ' निस्सय माबा मोनसे जिनियाव दखा हाबबाय गमामायैनो बे मानसिया जाया लोङा बिसनायाव थाबाय रावबो नायदिया न'खरनि मानसिया बेखौ न'खरावबो फिसाज्ला दंमोन बाहेरायाव थांना थाहैबाय फिसाजो दंमोन बेखौ हाबा हरबाय हिनजावा हयथ' नायदोंबाबो बेखौ उल्था उल्थि खालामनानै नायासै उनाव थैनाय समाव मा जाबाय बिनि बिखुंथिं उन्दुनायनो थैनायनि सिगां बिखुंथिं गासै एम्फौआनो देरजोबना थाबाय मिथिबायना दा मानसिया माब्ला एम्फौ दैजायो नोंथांमोना बिराद मोजां मिथिगौ गतिके आफा इसोर बोराइ बाथौनि गोहोआ दं दा दौरि बिबार हिसाबै जोंहा बेफोरनिफ्राय बिराद सांग्रां जानांगौ दा बे मोननै जाथाया आंनि गामियाव जादों बियो दिनैनि तारिखआव आं फिल खालामो जे जोंहा बोराइ बाथौनि गोहो दं आरो बेखौ थार ओंथियाव जुदि जों बाहायोब्ला गाज्रि मानसियाबो मोजां जायो आरो बेखौ नामके वास्ते जुदि बिबानखौ लानानै नाकाउटल' खालामबाय थादोंबा
सिं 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 बेखौ गुना अरनाय बायदि अरबाय थागोन, नों नुनाय नङा। दा बेबायदि आरो खोथाया। दा सिबिनां दौरि आफा नोंथांमोननि बिबाना जोबोद गिदिर आरो सैथोनि बिबान, आब्रुथिनि बिबान आरो बे बिबाननि अधिकारी नोंथांमोना दिनै आफा इसोर बोराइ बाथौआनो नोंथांमोननो होदों आरो बेखौ आखरे आखरे पालन खालामनाया जों साफ्रोमनिबो बिबान। मुंदांखा लिरगिरि जोंनि बर'नि लिरगिरिया बुंदों, नरेन्द्रनाथ बसुमतारिया बुंदों, हाबाब ओरैनो जायाखै बाथौआ बारनोबा, सिजौआ सिरिबा, थाइगिरा थाङोबा, सिफुङा गुदुंबा, दं जोंहा सानस'नो रोङोबा होननानै। ओरैनो जायाखै जोंनि बेफोर गासै धोरोम दर्शनाव जोंनि बाथौ बुमिनाव दंजोबो आरो बेखौ आखरे आखरे जोङो पालन खालामजोबनांगौ, स्टाडि खालामनांगौ। माने जोंनि गोथार बाथौ थानसालियाव लिरनाय दं, बेफोरखौ जोङो मोनफ्रोमबो पृष्ठाया जोंहा दौरिफोराबो खस्थ' थानांगौ आरो जोङो गोरों जानांसिगोन। गोदो जेरै दंमोन बेबायदि सोलिबा जोङो जानाय नंला। दिनैनि तारिखआ मोनफ्रोमबो आगानफ्रोमबो कम्पिटिसननि जुग जाबाय, धर्मआवबो कम्पिटिसन। आरो बाथौ धोरोमा व्यक्ति केन्द्रित नङा, समाज केन्द्रित। आरो बे धर्मखौ जौगाहोनो मोनसे गौथुम दं, आफाद दं। व्यक्ति केन्द्रितआव खारोब्ला नोंथाङा माब्लाबा गय जागोन। नोंथांनि साननाय बायदिनो गासैखौबो मावनो नागिरनाया आर्गुमेन्ट बेस जानांगोन। नोंथाङा जा रोंदों बेखौ गौथुमाव जनायनांगोन, आर्गुमेन्ट होलायनांगोन। आर्गुमेन्ट बेस नोंथांनिखौबो एसे लागोन, बै आदानिखौबो एसे लागोन, बै आबौनिखौबो एसे लागोन। बेबायदिसो जोंनि धोरोमा खारबाय दं। व्यक्ति केन्द्रित सोरबा सोरबा देउरिया, जोंनि दौरि आफामोना व्यक्तिगत जानो नागिरो आरो बेबायदि व्यक्तिगत गावखौनो गुरु, आंनो गुरु, आंनि आथिं सुनाय दैखौ लों नोंथांमोना, बे जाया जोंनि धोरोमाव। बेखौ बयबो गोसो लाखिनाया मोजां। जों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा रनसायनाय गोथार बाथौ थानसालि बिजाब दं दासान्दि। जों जोंनि उदालगुरि जिल्लायाव गोथार मैखुन। दा बेबायदि बिजाबफोरा जोंनि थाखाय बिराद माहात्य। बेनि मोनफ्रोम पृष्ठाखौनो जोङो मा खालामनांगौ, फरायनांगौ आरो सोदांनानै लानांगौ। बबेबा गोरोन्थि दङबा बेखौ जौसाङाव लाबोनानै डिबेट आकाराव जोङो बेखौ बानायनांगौ। दा गमामायैनो जोंनि बिबाना बिराद गिदिर गिदिर। जोङो